दिनैनि रादाबा जाबाय बर'नि सासे मिउजिक एरेन्जार आरो हारिमु सिबियारि उदालगुरि जिल्लानि बेलगुलि शास्त्रपारा गामिनि तपेस्वर दैमारिया रुंसारि जानायखौ बिसानि आफादगिरि फुंखा महिलारि आरो बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ दुखु मोननाय फोरमायदों। सुदाव रां दाहार हरग्राफोरा जेल जानो गोनां जानो हागौ सरकारा मोनसे गिदिर खौरां फोसावदों। सुदाव रां दाहार हरग्राफोरा सांग्रां जानानै थानांगौ। न' बां नागारनानै गुबुनजों खारनो सानदोंब्ला नोंथाङा जादो सांग्रां। बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय माखासे जेंनाफोरखौ होबथानो दाफुंबाय गोदान आफाद। बर' बिमा गौथुम मुंनि मोनसे गोदान आफाद दाफुंबाय। बे आफादा बर' आइजोफोरनि गासै समाजारि जेंनाफोरनि सायाव नोजोर लाखिगोन। बे गौथुमाव लीला बसुमतारीखौ चिफ कनभेनर महरै गायसननाय जादों। नासानि बिगियानफोरा मोनसे गोदान बुहुम बायदि ग्रह नागिरनानै मोनबाय। सुपार आर्थ मुङै मिथिजानाय बे ग्रहआ जों थानाय बुहुमनिख्रुइबो 1.5 गुन देरसिन होनना मिथिनो मोननाय जादों। नासानि फोरमायनाय बायदिब्ला बे ग्रहआव सुबुं माहारिया रायजो जानो हागोन आरो बे ग्रहआ जोबोरैनो गुसु होननानै मोनथिनो मोननाय जादों। नासाया बे ग्रहनि मुंखौ TOI 715 मुं दोननाय जादों अथवा टय 715 होनना मिथिनाय जादों। फैगौ 2 बोसोरनि गेजेराव बिटिआरनि 85% सुबुंनो हानि मोनथायखौ होनो थांखि लादों प्रमद बर'नि सरकारा। मोनथिनो मोननाय बायदिब्ला 2 बोसोरनि गेजेराव टटेलि गासै सुबुंफोरनो 85% हानि फोरमानलाइखौ मोनथायखौ होगोन होननानै फोरमायदों। लोगोसे माखासे बाकिफोरखौ आगोलावबो होनाय जाबाय होननानै जों मोनथिनो मोननाय जादों। कभिड-19 उनाव हादोराव गोदान भाइरास जोनोम जादों। भारतनि दाब दाब रायजोआव बे मोख्रा लोमजानाय बेराम गोसारनायखौ नुनो मोनदों। बेखौ जोङो मोख्रा लोमजानाय होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। बे कभिड-19 जोबनायनि उनाव बेयो दा साग्लोबगासिनो मानसिनि देहायाव। आथिखालाव मोख्रा लोमजानाय एबा KFD होननानै मोनथियो बे बेरामखौ कर्नाटकआव गोबारै गोसारगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों आरो बेफोर गोसारनायनि जाहोनावनो कर्नाटकआव मेडिकेल एवारनेस बेनि सायावनो एवारनेस होबोबाय थादों होननानै जोङो मोनथिनो मोनदों। SI जुनमनि राभानि गिदिर आपडेट। SI जुनमनि राभानि गेदेर आपडेट। CBIआ डिक्लेयार खालामना होबाय जे जुनमनि राभाया गारि सौग्रावनासो थैदों होननानै, बेखौ रावबो बुथारनाय जायाखै होननानै दिनै SI जुनमनि राभानि थैनायनि खोथाखौ CBIआ डिक्लेयार खालामनानै होबाय। जेब्लासिम बर'फ्रा बड'लेण्ड मोना अब्लासिम खुद्रिनाय सोमावसारनाय जाबाय थागोन होननानै बन्स'नि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारीया फोरमायो। जेब्लासिम बर'फोरा गांनाय उखैनायफोरा सुफुंजाया, थार बिजिरनाय जौगानाय मोना अब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बन्स'आ सोमावसारबाय थागोन होननानै बन्स'नि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारीया फोरमायो।